खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ बाक्सा जिल्लानि बेटबारियाव सासे सेंग्रानि गोथै देहा बोखांदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बेटबारि खालि फुजायाव बादुलिपारा गामिनि जतिन दासनि फिसाज्ला रुपज्योति दासआ बेटबारियाव गावनि साथाम लोगोफोरजों खालि फुजा नायनो फैनायाव सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा रुपज्योति दासखौ उदैयाव देगारजों सुनानै बुथारना गालांनायनि सन्देह खालामो। गोथै देहाखौ ओनसोलनि सुबुंफोरा नुसननानै पुलिसनो खौरां हरो। लोगो लोगो पुलिसआ जाथायसालियाव नुजाथिफैनानै गोथै देहाखौ बोखाङो आरो मुसलपुराव पस्टमर्टामनि थाखाय दैथायहरो आरो बे जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय होनना मिथिनो मोननाय जादों। आसामनि एन्टि कराप्सननि हान्जाया थांनाय हराव सासे सुबुंनिफ्राय सिकिउरिटि फर्मनि रिनिउवेल खालामनायनि मुङाव 90,000 रां घुस लानानै हमजानाय आसाम सरकारनि जइन्ट सेक्रेटारि ACS मावख'गिरि के शर्मानि न'आव सेबनाय समाव 40,24,700 रां मोननो हादों एन्टि कराप्सननि हान्जाया। क'क्राझार जिल्लायाव सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह बोखांदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय जारबारिनिफ्राय पुलिस बिफाना सासे सुबुंनि गोथै देहा बोखांनो हायो। बे गोथै देहाखौ सिनायथिनो थाखाय क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालाव 72 घन्टा लाखिना दोननाय जादों होनना पाटगाव पुलिस बादानि बिबानगिरि आइसि गियाजुद्दिना मिथिहोयो। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ लानानै BTR नि गाहाय प्रमद बर'नि बिबुंथि। राजखान्थिगिरिनि गोसोआव सानफ्रोमबो बिसायख'थिनि सिन्था। गुबुन गुबुन खामानि मावब्लाबो बिसायख'थिनि एसेब्लाबो सिन्थाया थाखायो। फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय भट बिनांनाय नङा। रायजो राजाफ्रा जोंनो भट होगोन। फैगौ लकसभा बिसायख'थिनि सायाव साननांगौ राजखान्थि खालामनांगौनि गोनांथि गैया। रायजो राजाफ्रा नेनानै दं। जेब्ला बिसायख'थि फैगोन मित्रजोटनो भटखौ होगोन। बर'नि हायाव बर'आनो रैखाथि नंलिया नामा? क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव KLO उदखारि हान्जानि मुङाव पिस्तल दिन्थिना रां दाबिनानै माखासे दुथां सुबुंफोरा सासे बर' सुबुंखौ गाग्लोबनानै गोब्राब जखम खालामदों। थांनाय मोनानि समाव गसाइगाव सुरेन्द्रपुर गामिनि थागिबि लेबेन्द्र नार्जारिनि फिसाज्ला जिरेन्द्र नार्जारिया डाम्पार गारिजों अन्थाइ लांनाय समाव माखासे दुथां सुबुंफोरा खोमसिनि खाबु लानानै कक्सागुरि गामियाव हरखाबै गाग्लोबनानै गावसोरखौ KLO उदखारि हान्जानि बुंना लानानै बुथारनो हुमखि होनानै रां दाबियो। रां दाबिना मोनैयाव जिरेन्द्र नार्जारिखौ बायदि बायदि आगजुजों गाग्लोबनानै जिउ जोब्बाय साननानै लामायाव गारनानै गालाङो। लोगोसे डाम्पार गारि सालायगिरि गपि दे बिथाङा जिरेन्द्र नार्जारि बिथांनि बेबादि इनायै गाग्लोबनायखौ नुनानै रैखा खालामनो खाथियाव फैबा पिस्तल देखायना सिगिनानै बुना होखारहरो होननानै गपि दे बिथाङा फोरमायो। दुथांफोरनि मुं फारियै सन्जय राय, हितेश राय, मनेन राय, हुमन राय, कृष्ण राय, मलेन राय, कमल राय, भजन राय, उन राय, प्रभात राय, पबित्र राय, प्रसेनजित राय, मनु राय आरो रामकुमार राय। बे जाथायनि उनाव जिरेन्द्र नार्जारिखौ ओनसोलनि सुबुंफोरनि मददाव जारागुरि फाहामसालियाव थिसननाय जायोब्लाबो गोब्राब हालोदाव सोनाब बेंगलनि कच बिहार मिशन देहा फाहामसालियाव दैथायहरो। शिबसागर बियाबनि MLA उखिल गगैखौ गुवाहाटीनि GMCH देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला MLA उखिल गगैया गावनि बिखा सानायखौ मिथिहोनायनि उनाव बिथांखौ गुवाहाटीनि GMCH देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो ICCU आव थिसननाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।